खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरफिनबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोद मोजाङैनो दं। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। स' जायफ्रा चेनेलाव गोदानै दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिदों आरो भिडिअखौ मोनसे लाइक खालामनानै होब्लानो जाबाय, शेयार खालामना होब्लानो जाबाय जाहाथे बयबो नुसारो। आरो बेजों लोगोसे भिडिअखौ फुल नायजोबखांनानै मोनसे मोजां कमेन्ट हर एबा भिडिअनि सायाव फोरमायथि हरब्लानो जाबाय। थ' जियानो जा बे आपडेटआनो जाहैबाय एक्स NDFB बिथां सारमोना मा बिबुंथि होखो, थामहिनबा मा फिनजाथाय होखो, नाथाय मानो, माब्रै, बाथ्राया मामार, बेसेबां सैथो आरो मानि थाखाय नोंथांमोना मोजाङै डिटेल्सयै मिथिनो थाखाय भिडिअखौ फुल नायजोबथारो प्लास मिथिगोन नङाब्ला मिथिनाय नङा। आरो भिडिअखौ फुल नायजोबालासिनो कमेन्टबो दाहोखादै, बिकज बुजिया सोमजिया कमेन्ट हरनाया इट्स नट पसिबल, माने पसिबल जायो हरजायो नाथाय बुजिया सोमजिया हरनानै मुलाम्फा जेबो गैया। थ' जियानो जादोला नोंथांमोना फुल नायजोब बेनि उनाव कमेन्टखौ होनो हागोन। बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया। असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया। बोडोलैंड में शिक्षा, स्वास्थ्य और संस्कृति से जुड़े इंफ्रास्ट्रक्चर को विकसित करने के लिए 700 करोड़ रुपए से ज्यादा खर्च किए गए। नेशनल डेमोक्रेटिक फ्रंट ऑफ बोडोलैंड के 4000 से ज्यादा पूर्व कैडर्स का पुनर्वास किया गया है। कितने ही युवाओं को असम पुलिस में नौकरी दी गई। बोडो संघर्ष से प्रभावित प्रत्येक परिवार को असम सरकार ने 5 लाख रुपए की मदद भी पहुंचाई। धन्यवाद। न्यूज मीडियाजों लोगोसे गासै न्यूज नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि एक्स NDFB फोरनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि बे न्यूज मीडियायाव बुंनायनि मेन खारना बेनो, नोंथांमोनखौ लेंहरनायनि मेन खारना बेनो, थांनाय 15 तारिखआव दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि माखासे बाइटखौ जों नुनो मोनदों, लेक्सारखौ नुनो मोनदों। आरो बे लेक्सारखौ खोनानानै जों ओरैबायदि मोनसे आसुरित फिलिंस खालामदों आरोना। ओरैबायदि बुंबाय नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि एक्स NDFB फोरनि थाखाय 1500 कौटि थाखा भारत सरकारा हरदों होननानै। दा बेखौनो जों दिनै आसुरित जादों। बे 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै जोंनि BTCनि CM प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे BTR सालायगिरि दैदेनगिरि बिथांमोन UG ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी बिथांमोना बे फैसाखौ लाबोना बहा दोनखुमा फैखो? जोंनि कुइसना बे। बिथाङा दिनै नरेन्द्र मदि बायदि सासे भारतनि प्राइम मिनिस्टाराथ' नंखाय खोथा बुङा, फैसाखौथ' हरमारदों। किन्तु बिथांमोनहा गावसोरखौनो ओरैबायदि बुंनानै लाबाय प्राइम मिनिस्टार बिथांनि सिगाङावहाय, एक्स NDFB फ्रालायनो माने गासिबो फैसाखौ मोनजोब्बाय, 4000नि बारा मानसिया फैसा मोनबाय होननानै बुंदों। किन्तु बे फैसाखौबो ओरैबायदि होदों, नंगौ माखासेया मोनदों किन्तु बियो लन हिसाबै मोनदों आरो माखासेया मोनाखै। आरो बेखौ गभर्नमेन्टनो बा बेंकनो बै जाय मोनगिरि बिथांमोनहा होफिननांगौ आरो बे मोनसे। आरो एक्सक्रेसिया जाय मुंख्लं न'खरफोर, बे न'खरफोरनो गासिबो 5 लाख फैसा हरजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंदों। किन्तु बेथ' नंखाय, बेथ' नंखाय। जोंनि तामुलपुरावनो अनेक, मथा मथि तामुलपुरावनो 400-500सो मार्टियार न'खर दङ, बिथांमोननो दिनै सासेबो मोनाखै। जों नाम मख'नानै बुंनो हायो, सेनियर बेवहाय लिडार बाबुल बर' होननाय दङ, बिथाङा जुडिसियेलमोन, काउन्सिलनि जुडिसियेलमोन, बिथाङा मोनाखै। थिग बेबादिनो प्रफुल्ल नार्जारी होननाय दं, डिम्बिस्वर ब्रह्म होननाय दङ, फरेन बर' होननाय दङ। थिग बेबायदिनो गोबां तामुलपुरावनो 500-600 जनसो मार्टियार न'खर दं आरो बिथांमोनहा होआखै। बेवहाय अबे रावजों बिथांमोनहा बिदि बुंनो हाखो?
ओंखायनो जों आसरित जादों आरो बहा 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै बहा होखो। आरो मोनसे खोथाखौ बुंदों, माने बे एक्स एनडिबि फोरनोलायनो माबा पुलिसाव साकरि होजोब्बाय। बेनिखायनो प्रमद बर' बिथांखौ जोङो कुइसन खालामदों, बिथांखौ जों कुइसन खालामदों, आसाम पुलिसाव बिथाङा सोर एसपि नि आन्दाराव बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबि गथ'फ्रा आइसि कनस्टेबल अफिसार जानानै मावनानै दं, बेखौ जोंनो लिस्ट होथों। मानोना खुगाजों बुंबाल' जानाय नङा बियो, बेखौ जोंनो लिस्ट सहकारै जोंनो नांगौ, थाबैनो बिथांमोना जोंनो होथों, बेखौ जोङो कुइसन खालामदों। आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों नरेन्द्र मदि बिथाङा बुंबावदों, आसामनि बिकासनि थाखाय आसाम माबानि मा होनदों बिटिआर नि डेभेलपनि थाखाय, जौगाखांनायनि थाखाय आसाम सरकारा प्रत्येक बोसोराव 800 कौटि थाखा बिटिआर सरकारनो हरदों होननानै बुंदों। जुदि जों फिस एकर्ड खालामदोंब्ला बे फैसाखौ बहा बाहायखो बेखौ जोंनोबो नांगोन। बोसोरावनो जुदि 800 कौटि जुदि फैसा हरदोंब्ला मथा मथि दा बोसोरब्रै जाबाय नङा होमबा, बोसोरब्रैयाव 3200 कौटि थाखा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ मोनबोबाय। जिहेतु जोंबो स्टेक हल्डार, एनडिबि नि थ्रुयैसो नैबे फिस एकर्डआ जादों। बिटिआर एकर्ड होनना बुङाखै नरेन्द्र मदि बिथाङा, फिस एकर्ड होननानै बुंदों। जुदि फिस एकर्ड जामारदोंब्ला बे उन्नयननि फैसाया बहा थांखो? स्पेसियेलि बुंदों एडुकेसन आरो हेल्थ, सावस्रि आरो सोलोंथाइ, बेवहाय बे फैसाखौ हरदों होननानै बुंदों। खिन्थु बे 800 कौटि फैसाजों बोसोरसेयाव 800 कौटि मोननाय फैसाखौ बबेयाव खैखान कलेज बिथाङा बानायखो बेखौ जोंनो हिसाब हो। आरो मोनबेसे मेडिकेल बानायखो बिथांमोना जोंनो होदो। स्पेसियेलि मोननै डिपार्टमेन्टनि थाखाय हरदों होनना बुंदों, एडुकेसन आरो हेल्थ, बेखौ जोंनो हो। जि समाव नरेन्द्र मदिया मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जिथिया खोथा बुंदोंमोन एनडिबि फोरनो बिदि बिदि होबाय होननानै, एनडिबि फोरनो साकरि होबाय, एनडिबि फोरनो एक्सग्रेसिया होबाय, थांनानै थानाय माबाफोरनो फैसा होबाय होननानै 4 लाख करि होबाय होननायाव, आरो जेल मुक्त जाबाय, केस जोबजोब्बाय होननायाव दिनै इउजि ब्रह्ममोनहा, दिपेन बर' बिथांमोनहा, प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय, जोंथ' लाजिदों। बबेयावहाय नुखो बिथांमोनहा बे गासिबो जाजोब्बाय होननानै? बबेयावहाय पुलिस साकरि होखो बिथांमोनहा? बेनिखायनो जों बुंदों, ओरैनोल' बुंबा जानाय नङा। प्रमद बर', इउजि ब्रह्म, गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी, दिपेन बर'मोनहा जोंनो डकुमेन्ट सहकारै, लिस्ट सहकारै जोंनो होथों। बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोर एसपि नि आन्दाराव आइसि ना कनस्टेबल ना असि जानानै दं ना अफिसार जानानै साख्रि मावनानै दङ, बेनि हिसाबखौ जोंनो होथों हायोबा बिथांमोना। जों लाजिदों बिथांमोनहा जि बिराद आखाइ खबलाबायदों। खिन्थु प्रमद बर' नोंथांखौ जोङो कुइसन खालामदों, नोंथांखौ जों बुंदों बे हिसाबखौ नोंथाङा सानसे नङा सानसे जोंनो होथारनांगोन। खारन नोंथांनि पावारा सानफ्रामबो जुगामि नङा। जों ओरैबायदि लाजिनाय मोनदों, सानसे समाव जोङो हाइ स्कुलाव फरायनाय समाव भारत जारिमिन जों फरायनो मोनदोंमोन। भारत जारिमिनाव औरंजेबा मा खालामदोंमोन? गावनि फंबायफोरखौ बुथारजोबनानै गावनि बिफा शाहजाहानखौ बे जेलाव लाइफ टाइम जेलाव दोननानै बे राजा जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै प्रमद बर'आ जोंनि एनडिबि सेंग्राफोरखौ गोथाङै बुथारबाय। थांनानै थादोंब्लाबो दिनै एनडिबिनो एक्रेसिया, एनडिबिनो रिहेबिलिटेसन होनांगौब्लाबो बेखौ बिथाङा दिनै होआखै। जोंनि एकर्डआव लिरना लाबोखानाय बायदि जोंनि सेंग्राफोरनो स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन, आर्मि, मिलिटारि, पुलिस, बैसो थानाय मानसिफोरखौ, बेखौ बिथाङा सासेबो होनो हायाखै। जेलाव दोनबाय गोथां बिथांमोना थैनानैनो दङ। बिथांमोनखौ दिनै बुथारदोंना बुथाराखै प्रमद बर' बिथाङा? दिनै जायनिखि जोंनि आन्दलननि फाउन्डार लिडार, बे लिडारखौ शाहजाहान बायदि जेलाव जोबथेनानै दोननानै बिथाङा बे औरंजेबनि आखुजों दिनै जोंनि बिटिसिखौ सासन खालामदों। आरो बिटिसिआव दिनै दुखुनिसो माखासे देंखो दामहोदों बिथाङा दिनैहाय। बेनिखायनो बुंदों प्रमद बर', जोंनो हिसाब नांगौ 1500 कौटिखौ बहा गारखो, बहा बाहायखो?
आरो जोंनि NDB खौ प्राइम मिनिस्टार बिथांनो नोंथाङा बुंनाय बायदिनो नोंथांमोनाथ' बुंदों दिनै एक्स NDB फोरखौ पुलिस मिलिटारियाव बा आसाम पुलिसाव सोबाय होननानै नोंथांमोना बुंदों। बिनि थाखायसो दिनै नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै बे बर'नि महाउत्सब दिल्लीयाव स्पष्ट भाबै बे खोथाखौ बुंनो हादों। ओंखायनो जोंनो नोंथाङा थाबैनो जोंनि बे एक्स NDB केडारफ्रा बबे डिस्ट्रिक्टआव सोर SP नि आन्डाराव कनस्टेबल जानानै दं ना OC IC अफिसार जानानै दं, नोंथाङा लिस्ट सहकारै डकुमेन्ट सहकारै जोंनो स्पष्ट खालामनानै होनांगौ। बेखौ जों दिनै नोंथांमोननाव प्रमद बर', UG ब्रह्म, दिपेन बर', गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी नोंथांमोनखौ जोङो स्पष्ट खालामनो थाखाय जों दिनैहाय तामुलपुरनिफ्राय एक्स NDB जानानै नोंथांमोनखौ स्पष्ट होनो थाखाय जों खावलायदों। गोजोन्थों।